Saya
साबायखर थाबाय फंबाया गाना मोजांथारमोन गैलालै आबौ गैला गैलालै आबै गैला मोजांबो जादोंमोन खननाया उनाव सोरखौ गोसोखांखो एसे सौथुनो हाहैबाय आरो जोबनायावसो सौथुयोबा फंबाया जेराव साबायखर दानिया फैसिगोन सनेस्वर ब्रह्म एलेंबारि माइनाव बिजाब राम आरो बिथांनि उनाव दङ दिलिफां दैमारि बिएससि दतमा बर' हारिमु आफाद बिथांखौ साखाफारा जानो थाखाय खावलायखाबाय नैबे आदैयानो सनेस्वर ब्रह्म एलेंबारि माइनाव बिजाब क्लाबनिफ्राय Bis minit loh saya, bis minit. 15 menit, bis minit lah. Ini kan bisa lah. Benar apa benar? एसे फोलावना होजायो नों हाबसाबनो नागिरा ना Selesainya. साबै आंनि खाथि गोलावखौ लानानै थांबाय सासे Purchase your tracks today. Para ke Manila semua. Baru menit. Baru menit.
बोरायब्लाबो सोरखौबा नेगासिनो दं आलिया आं नोंखौ नेबाय थागोन आं नोंखौ नेबाय थागोन नङा लेखानिबो एबा सोरखौ नेदों बिहामजोखौसो नेदों खोमा गैयानो हक दानिया दिलीपन दैमारि DSC दतमा बर' हारिमु आफाद आरो बिथांनि उनावनो मिसेस तुलसि ब्रह्म बाथाबारि खोनाबाय आरो सासे आइजो मोनदों आंना प्लास्टिकआ गारियाव थाबोबाय सोरबा लांबा बैयाव जोबथारसै टाइमा गोजोननाय थाबाय गामिसिम दानिया फैगोन बिसेस तुलसि ब्रह्म बाथाबारि रिंखां आफाद क्लाब बिनि उनावहाय थासारि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाखाबाय अनसुला ब्रह्म DSC दतमा बर' हारिमु आफाद तुलसि ब्रह्म तुलसि सिगांनि थांनाया बिलिफां दैमारि तुलसि ब्रह्म बाथाबारि रिंखां आफाद आफाद गैया बाथाबारि रिंखां बिनि सिगांनिया बिलिफां दैमारि
5 menit selesai. 5 menit. Dia siapa nama orang apa? Rok, mau jalan udah ada lagi duduk. Masak kena. Berapa mana sih? 60 itu apa? Ini juga kayak Metibai sih. itu kan di kamu di mana nah? Nama metibai. Baru kah? Oh, itu bisa nih. Kita hantar berapa? Mau ke pasir? Kami kasih ke orang yang beli. Saat sekolah yang beli yang itu. Supaya gini apa? Sini coba ini. Mulai undang enggak?